बे सासेयासो जोबोद मोजांथारमोनलै बिनि आफाखिखौ लांनानै खेराव जानो जारि होनानै गोसोखांहोबाय थागोन आङो मोनायाव उन्दुनायाव ख्लाब जानायाव ख्लाब मोनहोनानै आंनाव फैहोथारगोन आं आज के बा हेरेंगा देखाबायसे मानो एना नाखि আহিব মানে ললা বিৰা কথা কোৱা নাই মই ছোৱালী বিৰা কথা কৈছো ছোৱালীৰ কথা ছোৱালী ল'ব লাগে 4টা মান ল'ব লাগে এজন লগত নহয় 4জন ল'ব লাগে এজন লগত ক'ত কাম হ'ব আজিৰ দিনত Pada pagle sapa ya namun le, sini manusia lajian, mulai manusia laju. Onjali, nangangni gerbea, jilid gauba. Mau keset bunam tu holot, sini mau bunam. Boria soalan balak bo, paisa. Ran balak bo, no hale kot kira soal kamu ya. Onjali nangangni gerbea jilir gauba nangangni bikaya Makan meथाइ सो रोजाबबाय थाखो आं केसेट दिहुननो नागिरदों बेखायनो रिहार्सेल होगासिनो दिनै गेरेजाव थाङा नामा थांगोन मानो थाङा जानो थांगोन र' नोंनि लोगो रिंखाङा दिनै गेरेजाव थाङाखै नामा दङ बेफोरबायदि बेकार सेंग्रा गेरेजाव थाया बहाथो थानो बिलाय आदा आं रिंखांखौ लोगो हमनो नागिरदोंमोन आरो आं बिजों जोबोद रायज्लायनो लुगैथारदों मस्ल'बालाय माथो ना बेलेगसो हमजागोन आदा आं बेखौ बबेयाव लोगो मोनगोन मोनसे आयदा दिहुनना होदो ना आयदा नांगौ आं एसे साननि र' आयदायाथ' बिराद मोजां दं र' मोनसे माथो साइकेलखौसो फाहाम हगारखो आं दा बोरै थांबावनो एथ' गोजान बेनो आयदा बेनो मोजां आयदा थां जाम्बि आं थाबायना थांनायखौ गोजोनबाय बेनो मोजां आयदा जाम्बि थांदो दे बिदिब्ला आं थांसै थांदो नाथाय माने नों जाय सेंग्राखौ नागिरना फैदों बे सेंग्रानो बाथि थां बेखौनो बेयाव लोगो मोनगोन थांद' आंखौ नागिरना फैनांगौ गुबुनखौसो नागिरना फैयो गोसोफ्रासो बोरैबा मोनलायथारबाय A few moments later. मा सानबाय थाखो गैया जेबो सानाखै माथो सानलाबायनो मन्जुआ नोंखौ जोबोद मोजां मोनो नोंजों रायलायनो होननानै आंनि सिगाङाव बुंबाय थायो आंनि सिगाङावसो नोंनि बाथ्रा दिहुनबाय थायो नों बेखौ लोगो हमनाया गाहाम आं गोबां साननिफ्रायनो खोन्थानो होननानै बुंबाय थादोंमोन नाथाय खोन्थानो हाया मा खोथा मन्जुआ नोंखौ लोगो हमनो जोबोद गोसो मन्जुआ नोंखौ जोबोद मोजां मोनो नंगौ नामा नंगौथ' आं हले खोन्थाना दोनबायलै नों मा खालामनो गोसोसै थाथ'दोहाय लोगो नोंहा आंहा थांनोसै मालाबा सम मोनबा जोंनाव बेरायनो थांबानो जाबाय गावहा न' सिङाव हारसिं थाबाय थायो आंहाबा मा जाना दं नोङो रिंखांखौ लोगो मोनोब्लाथाय जागोन आंखौ दे लोगो हमनो खोन्था दे ओइ मन्जु रथनाय बहा थाङामोन नै बे लोगोखौनो दोनफैनो फैदोंमोन आं नोंखौ नागिरनानै बहा हाबाथुरि जानांदों बहाथो माव गिदिंबाय थायो खबराथ' जोबोद मोजां मा खबर बेलाय रिंखाङा नोंखौ जोबोद मोजां मोनो नोंखौ आंनि सिगाङावसो बुंना लाबाय थायो नोंखौ जोबोद मोजां मोनो बुंनो हाया नालाय ओंखायनो आंखौ बुंनो खोन्थादों अब्ला बेखौ बहा लोगो मोनगोन मानसिया बै दंफां सिङावनो दं थांना लोगो हमहै थां दे जागोन दे थां
आं हले खोन्थाखाबाय दे नोंसोर मा जालायदो बे सासेयासो जोबोद मोजांथारमोनलै बिनि आफाखिखौ लांनानै खेरा अजानो जारिहोनानै गोसोखाङोबाय थागोन आङो मोनायाव उन्दुनायाव ख्लाब जानायाव ख्लाब मोनहोनानै आंनाव फैहोथारगोन आं रिंखां मन्जुनो औ आदा बुदाङा आंखौ बेजों थिनहरदों आं नोंनिनो खोथा सानगासिनो दं नोंखौ लानानै आंहा गोबां मिजिं दं